बर'नि सासे गागि लिरगिरि सासे मेलेमजिबि गासैबो बिथिंनिफ्राय आखा फाखा सासे जोंनि बर' माहारिनि आगोमा सुबुं सार धर'न औवारिया दाखालि मोनायाव रुंसारि जायो। दा बिथांनि जि सोरगोआरि जिउ सोलेर बेयो अराय सोरगोआव आलो गोजोनै थानो हाथों, बिनि थाखाय आङो आर'ज गाबो। आरो बिथांनि गोसोआ जोबोद गोथारमोन, हारिनि थाखाय बिथाङा जोबोद सिरियासलि बिथाङा सानोमोन आरो सासे फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय सासे गोख्रों गोसोनि मानसिमोन। खुनु मोनसे गाज्रि जिनिसखौ बिथाङा खुनुदिन माने जायगा होआमोन आरो मोजां खोथाफोरखौ, मोजां सिन्थाफोरखौ बिथाङा अराय सम बरायोमोन। दा दिनै बिथांनि रुंसारि जानायाव जोंहा माहारियानो जोबोद खहा जादों आरो बिथांबायदि सुबुं हारियाव आरो उजिबावथों, बेखौ जाहाथे बिथाङा अराय सम जोंखौ बोर सारस्रि हरो आरो बिथांनि जि न'खरनि असे बिथांनि गासैबो सोद्रोमाफोर बिथांमोना आलो गोजोनै थानो हायो, बेनि थाखाय बोर सारस्रि हरथों। आरो बर' माहारिखौबो बिथाङा खाथिनिफ्राय जिहेथु नोजोर होदोंमोन, अराय सम जोथोन लादोंमोन, सिबिदोंमोन, बयखौबो दैदेननो बिथाङा नाजादोंमोन। दा बे हिसाबै बिथाङा जाहाथे बर' माहारिखौबो बायदिसिना जेंना जेंसिनिफ्राय उदां जानो थाखाय बोर सारस्रि हरो सोरगोनिफ्राय आङो आर'ज गाबबाय। आरो बिथांनि उननि समफ्राव बिथांनि जि लिरनाय, बिथांनि जि सोरजिनाय, बेखौ बर' हारियाव अराय सम जोङो फोथांनानै लाखिनांगोन आरो बेखौ जोंनि बयबो इयुन जोलैया मिन्थिनाय बायदियै जोङो बेखौ फोसावनांगोन। आङो दिनै बिथांनि न'खराव फैनानै बिथांनि अनजालि बिसि मादैखौ लोगो मोनदों आरो गासैबो न'खरनि सोद्रोमाखौ लोगो मोनदों। बिथांमोननि दुखुथिया न'खरा मोजाङैनो मोजां थानो हाथों, बेखौनो आङो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबो। आरो जोबथारनायाव फिन खेबसेबाव धर'न औवारि सारा जाहाथे बिथांनि जिउ सोलेरा सोरगोआव आलो गोजोनै थायो, बिनि थाखाय इसोरनि खाथियाव आङो खेबसेबाव आर'ज गाबो। बिथांनि न'खराथ' जोंनि बर' माहारिनि थाखायनो मोनसे गोनां न'खरखा आरो सारनि थाखायबो, सारा जिखिनि जोंनि थाखाय हारिनि थाखाय मावलांबाय, लिरलांबाय, बिनि थाखाय जोङो मोनसे गिदिर मान होनांगोन आरो जोङो अराय सम बेखौ गोसोआव लाखिगोन। दिनै जोंनि गेजेरनिफ्राय गेदेमा सुबुंफ्रा साफा साफा आनज्रायलांदों। ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सार बिथाङाबो बावैसो रुंसारि जालांबाय आरो माखासे जोंहा सुबुंफ्रा रुंसारि जालांबाय, जाय बर' हारिखौ उदांस्रिनि उनाव मोनसे महर होनो बायदिसिना रोखोमै नाजाबोदोंमोन। लिरनायनि गेजेरजों, माखासे खोथा बाथ्रानि गेजेरजों, खामानि मावनायनि गेजेरजों बिथांमोनखौ लानानैनो दिनै बर' हारि। दा बेनिखायनो बिथांमोन बायदि सुबुंफोरखौ जोङो मालाबाबो बावनो हानाय नङा, बावनो मोननाय नङा। दा बेनिखायनो धर'न औवारि सारनि मुङाव जोङो इयुनाव माबा मोनसे मोजां खामानि मावनो थाखाय जोङो नाजागोन। आरो आङो लकेलनिफ्रायबो, जोंनि जायगानिफ्रायबो जों बयबो खौसेयै बिथांनि आद्रा थानाय जिखिनि सामाजिक हाबाफारि बेखौ जों बाहागो लानांगोन आरो इयुनावबो बिथांखौ जोङो अराय सम सिबिबाय थानो हानायनि माखासे राहा लामाफोरखौ खालामनांगोन। आङो बेखौनो मिजिं थिदों आरो बे समाव आङो बेखिनिखौनो बुंनो सानो।